खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 आगस्ट सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, गोदान मिजिं लानानै आगान सुरगोन। बृष राशि। सानै हयै हाबा मावनाया मोजां, धोन दौलतआ जोबस्रांनो हागौ। मिथुन राशि। आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानिया फेलें जानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गावनि गोरोन्थियावनो धोन दौलतआ खहा जानो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा हिन्जाव मोननायनि आसा दं, न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ, नुफेरै जायगाखौ नुनो मोनगोन। धनु राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनांनो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो हायि जागोन। मकर राशि। माबा मोनसे सिमां सुजुनाया फेलें जागोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कुम्भ राशि। न'खराव धोन दौलत बांगोन, न'खरनि जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन। मीन राशि। माबा मोनसे मुवा बेसाद बायोब्ला खहा जानो हागौ, सांग्रां जाना सोलिनाया मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।